हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोननि सेराव आं दिनै मोननै गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' गिबियावनो दङ बर'निनो बयजोंबो सिनायजानाय एक्टर एन्ड डाइरेक्टर आरो स्क्रिप्ट राइटार बिथां सपन कुमार ब्रह्मनि स्क्रिप्ट लिरनायाव आरो बिथांजोंनो डाइरेक्सन होजानायाव मेहेरगोनां फिल्म प्रडाक्सन बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुन, जाय सावथुननि मुङानो जादों बर'नि थै। लोगोफोर बे फैनो गोनां बर'नि थै आबुं बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलार भिडिअखौ बे सोलिफु आगस्ट दाननिनो 21 खालार खालि बिथांमोना रिलिज खालामसिगोन होननानै फोसावदों दे लोगोफोर। एबा बे फैनो गोनां बर'नि थै आबुं बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलार भिडिअखौ नोंथांमोना फैगौ 21 आगस्ट खालि नोंथांमोना नुनो मोनसिगोन। जाय सावथुनावनो बर'नि माखासे गोबांथार गोदान गोजाम फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बे सावथुना जोंनि बर' समाजनि मोनसे गोरोबनाय सावथुन दे लोगोफोर। स' नोंथांमोना सोर नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दंखायो बिथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ नोंथांमोननि सिगाङाव दाख्लैबावैनो मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होखादोंमोन दि बे बोसोराव आरएन फिल्म प्रडाक्सन बेनारनिफ्राय फैनो गोनां थैसामथु आबुं बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलार भिडिअखौ हगारनानै होसिगोन होननानै। स' फाइनालि दायो बिथांमोना बे थैसामथु आबुं बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलार भिडिअखौ रबि नार्जारि अफिसियेल चेनेलाव हगारनानै होबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोना सोरबाफोर जुदि दासिमबो बे ट्रेलार भिडिअखौ नुवाखैब्ला रबि नार्जारि अफिसियेल चेनेलाव थांनानै बयबो नायदो आरो बे थैसामथु आबुं बर' सावथुनखौ नोंथांमोना सोर नायनो बेसेबां एक्साइटेड कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय। फैगौ आगस्टनि 30 खालारनिफ्राय बे थैसामथु आबुं बर' सावथुनखौ माखासे गुबुन सिनेमा हलफोराव नोंथांमोना नुनो मोनसिगोन दे। स' नोंथांमोना जायफोरा गोसो गुदुं बिथांमोना नायनो हागोन। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे गोदान भिडिअफोरनि आपडेट्सखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।